बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि। आथिखालाव अरनबारिनिफ्राय जुनार ओंखारबोना फैनानै सुबुं माहारिनि न' बां, सुबुंनि जिउ खहा, जोखोम आरो आबादथिलि खहा खालामनाय जाथाया बारानिफ्राय बारा जासिननाय नुनो मोननाय जादों। थिग बिब्दिनो चिरां जिल्ला बिजनी कुक्लुं रेन्जनि सिङाव थानाय 3 नं हायनारि गामिनि महेश्वर नार्जारिनि नखरावबो मैया मोनानि 1 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बांखौ सिलिंखार खालामलाङो। बिथां महेश्वर नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला नखरनि रावबो सुबुंखौ जेबो खालामनो मोनाखै, न' बां इन्जुरफोरखौल' बोफाय बोसि खालामदों होननानै फोरमायो। बियो हरनि देरथा मथा-मथि देरथायाव आंनिफ्राय ओंखारबोदों। देरथायाव ओंखारबोदों। बियो फैनानै बिनिफ्राय जाखांनानै फैनानै माने बै न'सेनि न' सेर फैदोंमोन। फैनानै ओमफ्राय आंबो न'आवनो माने बोराय बुरै ओरै सासे माने अर होबाय थादोंमोन। ओमफ्राय दा बेवहायनो बुरिनि अर होनाय खाथियाव फैनानै थालिरखौ सिफायफैदों। ओमफ्राय बियो आंखौ सानदोंमोन। ओमफ्राय आं लामायाव दंहैबाय थायोमोन। आं लामायावसो अर हैबाय थादोंमोन। ओमफ्राय आं लामानिफ्राय आवाज होनाय लोगो लोगो बियो हाब मैदेरसो फैबाय होननानै आंजों खारबोदेरदों। ओमफ्राय आंजों खारबोदेरनायाव आंबो मा जाखो होननानै फैनायाव माने न'नि दरखं मोखां मोनफैबा बे मैदेरा फिसालाखौ बोखांनाय लोगो लोगोनो न'खौ सिफायग्रोदों। ओंखाम संग्रा न'खौ सिफायदों आरो। ओमफ्राय ओंखाम संग्राखौ सिफायखांनानै जोंबोथ' थानो उफाय गैला, गिनाय फैबाय, फारसेथिं लाइटबो गैया। ओमफ्राय दा बेवहायनो फिसालाखौ हाखु दाखु बोखांनानै खारनानै रायजोफोरखौ लेंनाय जादों। ओमफ्राय बेखिनियावनो रायजो राजाफ्रा माने सासे सानै फैबाय, फैबाबो होनो सेस्था खालामदोंमोन, नाथाय होनो हायाखै। हायियाव माने जोंनि न' उन्दुग्राखौनो गिदिं बख्लं बुसि खालामनानै बिदिनो सिफायनानै माइरं दैरंबो जालांबाय, बाक्सु बायदिसिना गासिबो सियार टेबोल गाख्रि गुख्रि खालामलांजोब्बाय। ओमफ्राय माखासे पेन सेन आरो बे लेखाफोरखौबो गारस्रावलाबायलांदों बेखिनि। ओमफ्राय उनाव होनोथ' हायाखिसै। दा गावसोरनो माने 2-2.5 घन्टासो सम ओरै जालाय जोगोनार जालाय, लाव जालाय जानानै ओमफ्राय गावसोरनो हारसिंनो ओंखारलांनायसै आरो 4:30 समाव। ओरैनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मानसि फैदों? फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायलाय मोनाबिलि समाव जों लेंहरनायाव फैदोंमोन। ओमफ्राय बिसोर फैनायनि उनावनो सिगांनो एसे सिगां माने एसेल' मथा-मथि 0.5 किल'मिटारसो जाबायमोन आरो थांनानै बे बाङालिफोरनि लबार बागान दं, बे लबार बागानाव थांनानै सिफायहैयो। ओमफ्राय दा बिसोरबो फैनानै नुफैबाय, दुखु फोरमायफैदों। माने इसिबां अयथासार खालामग्रा जालांखो दानियालाय, जेरैथिंबो माने खहा खथिल' खालामनाय बिदि बुंनांबाय दे। दा खाथियाव दा फार्स्ट न'खराव माने ओरैनो न'आव मानसि गैयिलाय माने थालिर जाबोदोंनो आरो। ओमफ्राय थालिर जाबोनानै ओमफ्राय गंसे न'खराव माने बेनावबो थालिर जादों, गय सिफायदों, जाबोदोंनो आरो। ओमफ्राय थालिर जाबोनानै ओमफ्राय गंसे न'खराव माने बेनावबो थालिर जादों, गय सिफायदों आरो न'ना मा सिफायदों बारान्दानि खुन्थिया गंसे सिफायदों। ओमफ्राय बेनिखौ सिफायखां एरिखां दा बेनावबो मथा-मथि 1 घन्टानि बारासो जादों खोमा। ओरैनो नोंना मा खहा जाबावदों? ओरै बे न' बां खहा जाबाय आरो सियार टेबोल खहा जादों, जि जोमबाथ' गारस्रावला जाजोब्बाय, आलना, माइरं दैरं। गथ'फोरा साबेसे दङ लेखा फरायनाय गथ'? लेखा फरायनाय गथ'आ सासे दं। सासे। खोन्थाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।